रुंसारि गेदेमा उरन नार्जारिनि श्राद्ध जों खुंफुंदों। बिथाङा 10 एप्रिलाव रुंसारि जादोंमोन। दा दिनैहाय बिथांनि श्राद्ध, बे श्राद्धखौ खुंनो थाखाय जों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन मोनथाम आफादजों जोङो दिनैनि श्राद्धखौ खुंनाय जादों। राजुआ भाबै बिथांनि न'नि लांगोनायावनो। दा बेवहाय गोबांथार जोङो हाबाफारि लायाखैब्लाबो माखासे स्पेसिफिक जों हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय जोंना 9 रिंगायाव बिथांनि सावम' मटर सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि दंमोन आरो दाहा फोरमायनाय। बे बिबार बावजेननाय हाबाफारिखौ जों बिथांनिनो अनजालि बिसि उर्मिला नार्जारिनि आखाइजों जों बावजेननाय जादों आरो जों बेयावनो कन्डलेन्सबो खालामबाय, माने दाहा फोरमायबाय। आरो बिनि उनावनो यज्ञ होथि हाबाफारि दङ जोंहा ब्रह्म समाज, माने ब्रह्म धोरोमनि गेजेरजों दिनैनि श्राद्धखौ यज्ञ होनायनि गेजेरजों बेखौ जों खुंफुंनाय जाबाय आरोखि। दायो जोंहा सावरायमेल दङ। बे सावरायमेलाव बिथांनि रुंसारि उरन नार्जारिनि माखासे एखेबारे आंगो लोगोफोर दङ। जेरैहाय बेवहाय जोंहा सुलेखा आब' दङ, सुलेखा बसुमतारी। बेनिफ्राय बै समनि आलायारन सिनेमानि डाइरेक्टर जोंदाव बड'सा बिथाङाबो दंफैयो आरो बिथांनि आंगो जेनेबा अशक ब्रह्ममोन, बिथांमोनहाबो फैनानै दङ। दा बिथांमोनहा फंनैसो जिहेथु लोगोमोन, मोनसे समनि लोगो दोगो थालायनानै हारिमुखौ सिबिबोनाय, बिथांमोननिफ्राय जों जिहेतु लोगो हिसाबै बिथांमोना गोबां बाथ्रा मिथिगौ बिथांनि सोमोन्दै, बिथांमोननिफ्राय जों बिबुंथि लाखिगोन। बेवहाय जोंहा गोबां आलासि बर'फोरनि, बेवहाय राजनितिनि खोथा गैया। जोंनाव बर'आव मोननै राजनितिक दङ दा, गुबैयै बिपिएल आरो इउपिपिएल। बिथांमोनहाबो एखे लैहोर लैहोर बिथांनि श्राद्धआव फैनानै बाहागो लादों। बेयो बिराद मोजां जादों। जोङो एखे दायासावनो जों ज' जिरायलायदों आरो बेवहाय जोंहा जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङाबो दंफैयो आरो बिथांनि आखाइजोंनो जोङो जे जोंहा मोनसे बिसम्बि जे जोङो बेवहाय सुजुदोंमोन। 10 दिन समय मोनदोंब्लाबो बे 10 दिननि गेजेराव जोंनि सुजु आफादनि मासिगिरि भबानि बाग्लारि आरो उक्रां नार्जारि बिथां सानैनि नाजानायाव बे 10 दिननि गेजेराव आर्टिकेल बुथुमनानै गांसे बिसम्बि जों दिहुननो हादों आरोखि। बेखौ जोङो बर' थुनलाइनि मानगोनां आफादगिरि बिथां गपिनाथ बरगयारिनि आखाइजों जोङो दिनै बेखेवबाय आरो बेखौ जोङो बयनोबो गांफा हरगोन आरोखि। दा बेवहाय गोबां आरो आलासि दंबावो। जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग'फोर दङ, बारग' आफादगिरिफोर, नेहाथारिफोर बिसोर फैजोबदों। जोंहा आगोलनि केबिनेट मिनिस्टार जोंनि इउजि ब्रह्म बिथाङाबो फैदों। लरेन्स बिथांमोन दङ, एक्स एमएलए हेमेनमोन दङ। फ्राय बुंनो थाङोब्ला जों जायफोरखौ हांख्रायदों बिथांमोना फैजोबदों। दिनै दा रबिरामखौ जों फैनाय जों खोनादों, बिथाङा बिराद मददबो होदों जोंखौ। जोङो बे श्राद्धखौ खुंफुंनायाव रायजो राजानिफ्राय जों मदद बिदोंमोन नालाय, रायजो राजाफ्रा गरसे गरनै बिराद मदद खालामदों। थेवबाबो जोङो जोंनि हाबाफारिखौ खुंफुंनो हागोन ना हाया एसे नार्भास जादोंमोन। दा जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया 2 लाख जोंनो हरदों सिगाङावनो। दा जोंनि एस्टिमेटआ 10 लाखमोन। दा बेवहाय जोङो खरसफोरखौ रिडिउस खालामनानै जों 5 लाखआव लाबोफिनदों। दा 5 लाखबा जोङो हाग्रामा सार हरनायनि उनाव 2 लाख मोनदोंब्लाबो जोङो रायजो राजानिफ्राय मदद जों बिदोंमोन नालाय, जों मोनदोंबो आरोखि। खिन्थु थेवबो साफिसियेन्ट नङैखाय जों मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जादों। आरो एसेयावनो जोंनि बे कसुगाव समस्तिनि एडुकेसन रबिराम नार्जारिया गावनो लिंहरनानै जोंनो 2 लाख थाखा हरबावदों आरोखि। दा हाग्रामा सारनि 2 लाख आरो रबिराम सारनि 2 लाख, बे मोननै अनुदानखौ मोननानै अनसुंथाइखौ मोननानै जों बे श्राद्धखौ गोरलैयैनो खुंनो हानाय जाबाय आरोखि। फारसेथिं जोङो खरसाखौ रिडिउस खालामबाय, फारसेथिं जोंहा 2 लाख थाखा फैदेरबाय। ओंखायनो बे खुंनायाव जोंहा जेबो उसुबिदा जायाखिसै। आरो गोबां बिदिनो जोंनि गेदेमाफोर, कन्ट्राक्टारफोर
रायजो राजाफोर जोंखौ बिदिनो 2000 3000 5000 बिदि अनसुंथाइ हरदों आरोखि नों नायदो नोङो सानसुमा कंगुर बसुमतारी साराबो जोंनो 7000 थाखा हरदों आरोखि एखे आग्रह जानानै हरनाय रां आरोखि जों रावनावबो डिमान्डबो खालामाखै दा दिनै मोजाङै मोजां जानानै थांबाय आङो खावलायगोन आरो जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो आं बुंनो बावदों जोङो दा बेलासियाव अरुण नार्जारिनि जे सिनेमा बर' सिनेमानि सिगां सिनेमा गिबि सिनेमा आलायारन सिनेमा बे सिनेमा बिथाङानो खनदों मेथाइखौ बिथांनि बे आलायारन सिनेमाखौ बर'नि फार्स्ट फिल्म फिचार फिल्म बे आलायारन सिनेमाखौ जों दा मोनाबिलियाव जोङो बेखौ दिन्थिनो सानदों आरोखि आरो बेखौ माबा खालामगोन जोंहा जोंदाव बड'सा बिथाङानो माबा खालामगोन जिहेथु बिथाङा डाइरेक्टरमोन बिथाङा गासैबो माबाफोरखौ मिशनारिफोरखौ केसेटफोरखौ लानानै फैदों दा बिनिफ्राय जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो मोनाबिलियाव जे बिथांनि सावमुआव जेराव जों दहाय बिबार बावजेनदों बे थावनियावनो जोङो गासै 68टा आलारि साथि जेवारि जोङो सावगोन आरो बे समसिम जाय आलासिया जोंनाव थालांगोन मोनगोन जाय गेदेमाखौ जों मोनगोन बिथांनि आखाइजोंनो जोङो बे आलारि बाथिखौ सावजेनगोन बिथांनि बैसोआ थैनाय समसिम 68 बोसोरनि एसे बारा जाबायमोन आरोखि दा बेनिखायनो जोङो 68टा जेवारि आलारि बाथि सावगोन आङो ओरैबादि मोनसे माबा अनुरद खालामनो नागिरदों जे जों बेवहाय बिराद गेदेमाफोर फैदों नाथाय गासैबो गेदेमाफोरखौ जोङो बरायनो हायाखिसै आर'नाइ होनो हायाखिसै मानोना बेवहाय जेसेबां फैदों गेदेमा गोजा बारा डिफारेन्स गैलाया आरोखि दा बिनि थाखाय बिथांमोना जाहाथे जोंखौ बरायनो हायिनि थाखाय दुखु मोननाङा बा दा मोनथों बेखौनो आं खावलायबाय आरो बे हाबाफारियाव गेदेमा सुबुंफ्रा फैनानै मदद होनायनि थाखाय गोजान गोजाननिफ्राय फैथारदों एखेबारे आरो रायजो राजा जेसेबां बेयाव फैनानै जोंखौ मदद होदों नुजाफैदों बाहागो लाफैदों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ हाजासे खुंफुं आफादनिफ्राय बा खुंफुं आफादनि नेहाथारि जानानै आं कनभेनर जानानै लिंथुमगिरि जानानै आं बिथांमोननो बयनिसिमबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ जासिनाय जाबाय धन्यबाद गोजोन्थों।